हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबानो जाबाय, लोगोसे लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय। आंनि दिनैनि खामानिफोरखौ आं नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानोसै, बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर। आं दिनै मा मावगोन, मा खालामगोन, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दिनैनि ब्लगखौ जेराव बेरायहैया आरोना, दिनै न'नि खामानिफोरखौनो एसे दिन्थिलांसै आरो नोंथांमोननि सिगाङाव। जेरावबोथ' बेरायबाय थानो मोना नालाय, खामानि मावाबाथाय न'नि खामानि मावबाय थानांगौ आरोना। जेरावबोथ' बेरायबाय थानो मोनखाया सानफ्रामबो, ओंखायनो न'नि खामानिफोरखौनो नोंथांमोननि गेजेराव दिन्थिनोसैलाय आरो एसे नायलांबाय थादो बिदिब्ला। लोगोफोर, नै जोंहा फिथा एवदों। जोंना आइया नै फिथा साहैना फैबाय हालेवनायाव, ओमफ्रायो आं फिथाखौनो एवखायाखै, दहाय माखासे एवनायखौ आइया हैग्रोबाय आरो। ओमफ्राय नै दासो नैबे लास्ट बेखौ मोनखांबासो जानोसै। साहाखौबो लुनानै गालांखादोंमोन नै आबौनि आंनि, दाबो लोङाखै फिथा मोनैखाय। फिथा मोनखांबासो लोंसै। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। आं दिनैनि भिडिअखौ जागायलांबाय थानोसै। फिथा एवनायजों लोगोसे जागायलांबाय। बिदिनो मोनाखिसै मेगन हाबजानो गोनांखौ। गेवबाय होलाय बुलाय होलाय। फुरला फुरलि जाखो बुलाय बुलाय। जोंनाव माया मानै जाबाय लोगोफोर, मानोथो सैलायथारा, जि अरलायखायो लोगो मोनबाथाय। दाबो अरलायखांबाय आरो बे हगारनायखाय दुल जादों। खोमायाव अरदो खोमा। नैलै आयो थैखोलायबाय नामा? बेनिखौ अरदों। उन्दुबाय। दोलाबलायबाय अरदों। अरदों ओंखायनोथ' गाबगांदों। बिलाहिजों ना ओंख्रि संनो नागिरदों लोगोफोर। न'निनो आरो बिलाहि भाजा। नाया लकेल नङा आरो, ना फ्रेसजों मैया बायनानै लाबोनाय, बेखौनो हराव एवफ्रामनानै दोनदोंमोन, बेजों संसै। नै बियो जोगोनारजों आलु, ओमफ्राय नैबे बिलाहिजों ना। ओंखाम एसे जानानै लानोसै आङो। नैबे दै।
दायो मोनाबाय लोगोफोर मोसौ लायनो टाइम जाबाय आरो दसे दानानै ओंखाम ओंख्रि संनोसै आङो दासो जरा होदों गोदाफोराव सस लाबावनानै हास'नानै दोननांगौ नैबेनो जिया मोनासि जाबाय बारा साफा नङासै दासो ग्ल'रिस गोनां आरो नै बिदि मिथिंजाय अखा हाबाथाय दानोनो मोजां जाया अखा सारसनजोबो दानो सुखुवा न' गोदान बानायनानै जि दिगदार जाबाय नै एसे अखायानो गोलैहोजोबो बांद्राय हाबाथाय अखायानो सारसनजोबो नै जि दानायाव अखा हादैया बेयावनो गोग्लैयो नालाय ओंखायनो जोंहानि सबाय बिमा लोगोफोर नै थास' बिबार लाहांदों जोंहानि सबाय बिमा बारि थायथ'वाखैनो सबाय बिमाया दासो मोनलागासिनो बिबार लांबाय मोनानि खामानि मावलायबाय जोंना आइयाबो दिनै आब'मोनाव आलासि जाहैदों थांनोसै थोरसि लथा सुखांनानै अमा आदारबो हैबावनांगौसो खोलैना लाजोबबाय